Ha? Dong बेयावनो बे दाखालि थांनाया जों बरिया माल मोनलायबायना पुरा सुपारमोन पुरा सुपार माल मोनलायबाय बुंनांगोन आरो तमाममोन फाग्लाफोरा तमाम माल मोनलायबाय ओइ सैमा नोंखौ जे दहायनो मोसौनाव दै होनो थिनबायमोन मा खालामदों नों बेहाय मा खालामदों माबा थांदों थां होना फै मोसौनाव दैखौ बिराद आजादि मोजांथ' जय थां माबा रुना फै ओइ दोनथ'लाय नों मानो सिन्था खालामदों आयै आं हैगोन ना सिन्था खालामदों नङा सिन्था खालामदोंआनो आं नोंखौ जे दहायनो हैनो थिनबायमोन मा खालामदों नों बेयाव मा खालामना दं र' थांना दं नोंबो जेना ए आरो मबाइल जाफायबायानो नामा खामानि गैयासै आरो जाखांनानै बेयाव मा खालामदों दे जाखांनानै आयै नों बे थुरसे गंसेखौनो सुनायाना बिराद आंखौ पार्मानेन्ट रुवाथि बायदि सानदों नामा बिमाब्लाबो दरखार गैया सफैथां बेनि थाखायनो एसेबां दावराव नोंसोरहा एसेबो अननायानो गैया आं फुंनिफ्रायनो एसेबां खामानि मावब्लाबो एसे खामानिखौनो हेल्प खालामनो हाया नोंसोर बिमाखौ जागोन दे आं सहैसिगोन दे थां नों जिरायदो दे थां आं सहैगोन दे थां एसे रेस्ट लायो थां जेब्ला आं थैना थांगोन होमब्ला बुजिगोन नोंसोर एसेबां उन्दैनिफ्रायनो आलो फेदेरबाय नोंखौ हिनजावसि मानि खिब्लाबो बे आखाइजोंनो नोंनि खिबुखौ दानानै बे आसिफोरजों चप हिनजावसि मानि सुना होदों थेवबो नोंहा एसेबो अननाय गैया आं थैना थांब्लाखौ बुजिगोन नों थेवबो नोंहा एसेबो हेल्प खालामनाय गैया बिमाखौ जागोन दे आं सहैसिगोन दे थां नों जिरायदो दे थां आं सहैगोन दे थां एसे रेस्ट लायो थां आं थांगोन दे बाबु ओइ बाबु मा आरोबाव मा जाबावलायखो नों दे माबा इउटुब माबा मोनसे दंना नोंसोर सानफ्रोमबो साख्रिब खालाम बुंबाय थायोना बेयावनो आंनो सासे समायना नायनो मोजां सासे बिहामजो लाबोनानै होआ मानो नागारा नामा बे नागारानो बे बाइबेलानो मोननाय देने बाबु बेयावनो माबा भिडिअ खालामनानै होबाय बायने सासे सोरबा बिहामजो नायनो मोजां मोनबाय खोमा मारैबानो खालामने मारैबा मोनफ्लांबायो खोमा खालामने माबा देहाफोराबो आंनाबो नै मोजां नंलाया माबा सिं सानायफ्रा माबा देहाफ्राबो सारिगामा पादानिसासो जालांगासिनो आंनाबो देहाफ्रा देने नामायनो बिहामजोनि खोथा सानैनो माबा देहाफ्रानो मारैबा बोरैबासो जालांगासिनो देने मोनफ्लांबायो खोमा एकदम बिहामजोनि खोथा सानैनो माबा नै दारि मुरि ओंखारलांजालायना दं माबा दारि गोनां हिन्जाव होननानै रागासो जोंसै आंखौ मानसिफ्रा नामाय मारैबा मोनफ्लांबायो खोमा जागोनहाय आयै जागोन दे आं बानायना होसिगोन दे थांनो खालि रुको थोड़ा सबर करो आरो मा जालायखो नै आं दानो थांनानै मा माबा थानांगोन गुन थानांगोन बेनि लिस्ट खालामना लायनि आं र' A few moments later. नै लाबोबाय आं लिस्टखौ नै बेफोरबायदि गुन थाब्लासो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंनानै होबाबो आरो मा होनो सोरबाफोर आंनि बिहामजो जायोब्ला बेफोरबायदि गुन थानांगोन होननानै बुंनानै हो होमब्लासो बिहामजो एक्सेप्ट खालामगोन आं ना बुंनानै हो ना जासिगोन दे आयै नों थांदो आं आरामनो भिडिअ खालामना होनोसै थां नों आं लिस्टआव मोजांनो लिरनायफोरखौ मोजांनो फरायनानै बुं होमब्लासो बुजि मोनगोन बिसोर जागोन दे आयै आं बुंसिगोन दे
Welcome back to my YouTube channel Sunu Munu Gulu Pulu Cupu Cupu. To nोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। To नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड ब्ला तो चलो नायलांबाय थादो ना मा बुङो चलो। नै रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। जोंनि नखराव सासे बिहामजोनि गोनांथि जाना फैदों। ओंखायनो जायफोरा बेवहाय इन्टारेस्टेड बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। सासे बिहामजोनि गोनांथि जादों। ओंखायनो सोरबाफोर इन्टारेस्टेड दंब्ला बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेवहाय मा क्वालिटि थानांगोन बिहामजो जानायाव क्वालिटि थानांगोन बिनि क्वालिटिफोरखौ आं फारियैनो बुंलांनोसै। सेथियाव जेरै मोखाङा जानांगोन अखाफोर गावदां अखाफोर बायदि गावदां जानांगोन। बेफोरबादिनो गांनो बिहामजो। आरो खानाया जानांगोन हायाव बुद्रुलायनाय जेन सिथ्ला सिबनो बेजोंनो खानायजोंनो हायो बेबायदि जानो नांगोन। खानाया बुद्रुलायनाय जेन हासिबखौ इउज खालामनो गोनांथि जाया आरो नङाब्ला हासिबनि एसे मा होनो दाम गोसा नालाय दा हासिब मोननो एसे दाम गोसा नालाय माबो मोननो ओंखायनो खानायजोंनो जेन सिथ्लाफोरखौ सिबनो हायो बेबायदि खानाय गोलाव जानांगोन आरो बेफोरबादिनो गांनो बिहामजो। आरो खोमाया जानांगोन अमानि बादि गुवारैनो जानांगोन आरो मा जेन एसे राव होब्लानो खोनायो आरो मा ओंखायनो बेबायदि अमानि बादि खोमा जानांगोन गुवारनै बेबायदि जानांगोन आरो खोमाया। आरो ओमफ्राय जोंहा 5 किल' खालायनि सना होगोन नालाय ओंखायनो बेबायदि गुवार जानांगोन आरो मा बेफोरबादिनो गांनो बिहामजो। माये आं बुंगासिनो ना नों मानो सिन्था खालामदो बुंगासिनो नै रायजोफोरनाव नै बुंगासिनो आं सिन्था खालामना बुंगासिनो दे। आरो गन्थङा 1 फुट लानो जागोन आरो मा 1 फुट लानो जागोन गन्थङा बारा नाङा बिखिनियालाय माथो बिना 1 फुट बारांगोन गन्थंखौ बारा नाङा बिखिनि ब्लानो जागोन दे। बेफोरबादिनो गांनो बिहामजो। आरो जानजिया बालेंलें जानांगोन आरो मा पुरा बालेंलें बिखिनि ब्लानो जागोन जानजिया बारा नाङा बिखिनि ब्लानो जागोन जानजिया। आरो मा जानजिनि बेलायाव बिखिनि ब्लानो जागोन बारा नाङा बिखिनि ब्लानो जागोन जानजिया। मामुलिबा बिखिनियालाय मोनखायो आरो बिलाय। बेफोरबादिनो गांनो बिहामजो। आरो मेगनाबो जेन बेरस्रांस्रां जायो मा होनो साम'नि बादि गिदिरनो बेरस्रांस्रां जायो। मानोना जोंहा एसे मा होनो ओंख्रि संनायफ्राव एसे माबाफोरखौ ओंखाम कारेन्ट थांबाय बायब्ला मा होनो एसे खोमसि जायो नालाय थाबनो जेन मेगनखौनो फोजोंनानै नायनो ओंखाम जानो हायो बेबायदि गिदिर जानांगोन मा मेगन बेरस्रांस्रां जानांगोन आरो मा बेफोरबादिनो गांनो बिहामजो। आरो हाथाया जानांगोन सैमाफोरनि बायदि रिजिनो जानांगोन आरो मा सैमाफोरनि बायदि रिजि जानांगोन। मानोना जोंहा गिदिर बेदर बेबायदि लेग पिस जायो नालाय ओंखायनो बेबायदि जेन जोंनाव फैनानै बिदि मा होनो लेग पिसफोरखौ सैमानि बायदि रिजि हाथायजों बेबायदि अरना खालामनो हायो आरो मा जानो हायो आरो मा ओंखायनो नांगौ आरो माबायदि क्वालिटि। बेफोरबादिनो गांनो बिहामजो। आरो आखाइया 5 फुट ब्लानो जागोन बारा नाङा बिखिनि ब्लानो जागोन दे बारा नाङा दे 5 फुट फारसेयाव आखाइया बारा गोलाव नाङा बिखिनियाव मामुलिबा बेफोरा ना बेफोरबादिनो गांनो बिहामजो। आरो लास्टाव मोनसे दंबावो गोजौआ जानांगोन 25 फुटब्लानो नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो मा तो बेफोरबायदि क्वालिटिया जुदि दं नोंथांमोननियाव तो देर किस बात की जल्दी से अप्लाई करो और बिहामजो बनने का फायदा उठाओ। बेफोरबादिनो गांनो बिहामजो। आयै गासिखौबो बुंबाय दे बुंबाय आयै गासिखौबो बुंबाय।